मोदाय सख'नाया नोंसिनाव पाप नांगोन ना जां एसेबां गाज्रि भिडिअ हगाराखै नोंसिनि सिगाङाव। आदसा, हेलौ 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 हेलौ, हैद साला, एफाथ' बेंगा बेंगि गैयालै। आंनि भिउवार्सफोरा गासिबो साबस्क्राइबारफोरा मोजां गोजासो मा आंना। हेलौ एभ्रिवान, नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिनलायबाय आंनि चेनेलाव आरोना। थ' दानि पर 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 गाबलांनाय जुन्थु बिनानावा, बेखौथ' नोंथांमोना सिनायखागौआनो। आरो आंनि भिडिअआव जाय नायदों, नैबे बिनानावा बड'लेण्डनि सेक्सि, आं बायदि रावबो गैया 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 होनलायग्राया गाबनानै मानसिफोरनाव निमाहा बिदों आरोखि माने ना। स' गाइस, दालाय माथो जाखो? बड'लेण्डनि सेक्सि नागिरबाबो गावबायदि मोनालायनो, मानोथो गाबलाबायखो? मानोथो गाबनो गोनां बायध' जाखो नोङो ना? स' भिडिअ कन्टेन्ट लाबोबा एसे मोजां लाबोग्रा जा, जाहाथे बयबो मोजां मोना, नोंखौ नायगोन आरोखि ना। नाथाय मोनसे खोथा दे गाइस, आं दा आंनि सायावनो खोथाखौ बुंगोन। दा आं नैबे भिडिअ बानायनायखौबो सोरबा सोरबा सामब्राम गुन्दाया, आलु गुन्दाया होनलाबायथारो आंखौ। नै बिदि मिनिनाय नुलाबायबा बाला जायखि सामब्राम साइज गुन्दायानो होना मानो, फान्थाव साइजआनो होना मानो, आंनाव जेबो नांजायालै, मिथिबायना फंबायमोन। आरो आंनि जुन्थु जेनुवेन साबस्क्राइबार भिउवार्सफ्रा आंखौ आरो दिनैसिम गाज्रि होनफेराखै, मिथिबाय दा? आंखौ रेसपेक्टसो खालामो। खिन्थु बै साफा सानै जुन्थु नायफैलाबायनानै बखिलाबायो दा, नैजोरसो आंखौ सामब्राम साइज, सामब्राम गुन्दाया साला होनलाबायथारो। आं नै बिदिखौ जेबो मोना। आरो आङो नै बिदि आंखौ गाज्रि मोनग्राफोरखौथ' आङो मारगुलि जेबो नङा, बिदि आंखौ जेबो खालामनो हाया, आङो मोजांसो मोनो। आरो आंनि कन्टेन्टआव नायग्रा नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायफिनदों आरोना। स' गाइस, दाख्लैबावैसो जुन्थु भाइरेल जादों नैबे सिख्लाया, हयथ' नोंथांमोना आंनि भिडिअआव सिगां भिडिअ नैबे हगारखांबाय आङो। नैबे मोनसेनि सायाव दङ नैबे भिडिअआ, नैबेखौ आङो भिडिअ लाबोखांबाय। फार्स्टआवनो गरम गरमावनो लाबोदोंमोन आरो आङो। बड'लेण्डनि सेक्सिलायनो नाम्बार वान। स' बिनानाव, एसे कन्टेन्टखौ सानै हयै बानायग्रा जा, जाहाथे नोंखौबो बयबो बाख्नायो। जाहाथे माने नैबिदि भाइरेल टाइप मा बेलाय, आं बायदि सेक्सि रावबो गैया गैया गैया, आं बायदि मालपानि रावबो गैया गैया होनबासो नोंखौ सोरबा फाग्लाया नायगोन नामा? माने मोसाना देखाय, भिडिअफोरखौ एसे मोजां लाबो, जाहाथे उनाव माने मानसिफ्रा नायनानै नोंनि एक्टिंफोरखौ आरो जायगा लकेसन नों देखायनायफोरखौ मोजां मोनो आरो ना गाइस। स' बिनानावखौ नोंथांमोना जाहाथे कमेन्टआव, फेसबुकआव थांनानै गाज्रि गाज्रि कमेन्ट हरा आरोना। माल गरमानो नै बिदि जाबाय, माल गरमानो बिदि गाबो होनलाबायदों आरोना। ओंखायनो दुखु मोनदों। आरो माल गरमानो गावनो बुंना लाखानाय नैबे पइन्टआ, आं बायदि सेक्सि रावबो गैया गैया बड'लेण्डआव होननानै ना मा होनो। थ' बेनि थाखायनो मानसिफ्रा नोंखौ एदावदों आरोखि। नों गावनो हाइखारनो बुंना लाथारबाय, आं बायदि सेक्सि बड'लेण्डआव नागिरना मोना मोना मोना, गैया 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 होनना लाथारबाय नोङो गावनो। सोरबा फाग्ला, सोरबा खोनायालासिनो थायो, सोरबा नुवालासिनो थायो। नोंखौ नुनायखायसो, नों बुंनायखायसो जंखायदों नोंखौ मानसिफ्रा, मिथिबाय? नोङो गावनो सान, दा गाबबाथ' जाया, काहानियाथ' जाना थांखांबाय नोंना। बहुद भाइरेल जाबाय, बहुद भाइरेल जाबाय। जोंल' सानै साथामसो इउटुबारा नङा, बहुद मानसिफ्रा नोंखौ फेसबुक पेजफोराव। आरो दा साननैसो उनाव मिम्स बानायबावगोनसो नोंखौ। दाथ' जेबो नंबावा, इउटुबाव जों साफा सानैल'सो हगारबावदों। नोंखौ मिम्स बानायबा नोङो मिम्सआव नोङो आरो बेखायदा बेखायदासिन फट' मोनबावगोन, आरो बहुद गाज्रि गाज्रि बुस्थु नुनो मोनगोन, आरो नों खोनानो मोनगोन। आरो सोरबा सोरबा साउन्ड रेकर्डफोरखौबो एडिट खालामलायनासो हगारबावगोन। स' गाइस, बिनानावखौ फेसबुक पेजाव थांनानै गाज्रि गाज्रि दाहोनसै। आरो बिथांनि बे बिनानावनि जुन्थु माल गरम, आं बायदि सेक्सि रावबो गैया होननायनि बिनानावनि न'खरफोरखौबो, बिदा फंबायफोरखौ भिडिअखौ देखायनानै, नोंनानावा नैबायदि ओरैबायदि हेन थेन होननानै भिडिअ भाइरेल जाबायलै नोंना फेसबुक पेजाव नोंनि नोंनानावा होनना बुंदों आरोना। थ' जाहाथे नैबेखौ इयुनावबो दा खालामसै। बिनानावा जोबोद लाजिनाय मोन्दों आरो न'खराबो लाजिनाय मोन्दों। माने कन्टेन्ट मोनैलाय होनांसिगोन दा। भुलावनो गोरोन्थि जाबाय होननाय मोनसे बै सोदोबानो फैसिगोन आरोखि। दा भुलावसो भुल जाबासो गोरोन्थिखौ मानसिया मोनथियो आरोखि। माने दा भुल जानायखायसो बियो गोरोन्थिखौ मोनथिबाय, दिनै हमदांनो हाबाय आं ओरैबायदि भिडिअ बानायनायनि थाखाय भिडिअनि सायाव डिपेन्ड खालामनानै आंखौ ओरैबायदि माने गाज्रि नोजोरजों मानसिफ्रा ओरैबायदि आं बायदि सेक्सि गैया होननायखौ गाज्रि कन्टेन्ट लाबोनायखाय माने एलाव माने अल टटेल माने भाइरेल खालामना होजोब्बाय होननानै नों दा सान। ओंखायनो स' बिनानावखौ, बिनानावनि तरफनिफ्राय आङो गासैखौबो निमाहा बिनाय थाबाय। स' गाइस, माने बिनानावखौबो नोंथांमोना जाहाथे गाज्रि गाज्रि कमेन्ट दा हरसै दिनैनिफ्राय। बिनानावा भुलानो जाबाय, भुल जाबा जिहेथु निमाहा होनांगौ। भुल जाबा निमाहा होनायानो मानसिनि सबनिबो देरसिन गुन होननानै मानसि माहारियाव गनायथिना लानाय जायो। ओंखायनो भुल जाबा निमाहा होदो आरोना। भुल जाबाय माने जोबोद भेरि भेरि सरि होनांसिगोन ना मा होनो। माल गरमबाबो बिथांखौ थान्दा हिसाबै रेसपेक्ट खालामदो, सनमान होफिनदो आरोखि ना। स' गाइस, दिनैनि ब्लगखौ आङो दिनै भिडिअखौ नै बिसिमावनो दोनथ'नाय जाबाय आरोखि ना। जय हिन्द, जय भारत, वन्दे मातरम, जय हो, जय बर' हारिनि। लास्टआव जय बर' हारिनि होनलाय, जों बर', we are Bodo in India. So guys, bye bye.